Hello logoफोर nih दिनै जोंना मा लास्ट माइ गायनो नागिरदों आरोना दिनै माने लास्ट जासिगोन आरोना दिनैनो जांख्रा जासिगोन खोथिया रोगानो नागिरदों एसे एनै नोंबोथ' माइ गायनांगौमोन ना खनसे दिनै खनसे गायनांगौमोन ना नोङो आंहाथ' नामनि आन्थानै खनसे रोगाना होनोसै आंहाबो खोथिया नोंबोथ' गायनांगौमोन दिनै ओं आं रोगानायनि नोंबो गायनांगौमोन जा आं बानना रोगानोसै एसे टाइम पास ओरैनो नै माने लोगोफोर इथिं गायखांबाय आरोना नैबे फुरा गायखांबाय ओमफ्राय ओरै माने सोनाबथिं बिगासेसो जागोनदां आरो बेखौ गायबावदों माने दिनै लास्ट ओमफ्राय इयाव खोथिया फोदोंमोन नालाय एसे दङ इथिं बेखौ लांनो नागिरदों आरोना आङो बेखौनो लांनो हायना हाया नायनो र' माबायदि जायो एस्टुमानि बारा गैया माथो खनसेयावनो जोबगोन ओइ देख' नै मावथि नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामलै लोगोफोर दिन्थिफ्लानाय बायदिसो नुखादों बायदि मोनदों आंखौ नै दे एसेयावनो मेङो माथो सेस जागोनलै बिदिजों नै खामानियानो आंना बेयावसो मोनफैलायबाय नै सिखानिसो खामानि मोनफैलायबाय आंना ओरै माने हाग्रा जाजोब्बाय नै फख्रि जिं जिंनो माने मैदेर फैयो नालाय ओरै माइ गायबाय मैदेर नुहुरा ओंखायनो दाननो नागिरदों आरोना बेखौ एसे खमसे खमथ' हाग्रा दाननायाव फैदों अन्नानै एसेथ' दै लाबो नै लाबोफाया आंनो माबा मोनसे बुस्थु देखायनोलां नोंसोरनो र' नायथै बिराद डेन्जार बुस्थु नै What is that? नै जेवखा नै सजना दंफाङाव हौ नै गायखांबाय जोंना गायखांबाय बिनाजों आंजों नायनो फैदोंना बिना बिलाय नै इयाव गायखांबाय नै